खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। बिटिआरनि चिरां जिल्लानि दांथलाव थाव दोनथुमनायनि राहा लानाय जाबाय आरो बेनि खामानिया फैगौ दाननिफ्राय जागायगोन होनना मैया बे गोनां बाथ्राखौ मिरुनि रायजोआरि मन्थ्रि मानगोनां रामेश्वर तेलिया मैया दिल्लीयाव बर' थुनलाइ 70थि सान फालिनाय हाबाफारियाव नुजाथिनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होदों। नैथि रादाबाव दं नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2020 बादायलायनाय हाबाफारियाव मणिपुर रायजोआ गिबि सारियाव दं। मख'नो गोनांदि मणिपुरा गासै 233 मेडेलनि गेजेराव 85 सनानि मेडेल, 75 रुफानि मेडेल आरो 75 तामानि मेडेलखौ देरहानानै गिबि सारियाव दं। बेजों लोगोसे आसामा गासै 201 मेडेलनि गेजेराव 79 सनानि मेडेल, 61 रुफानि मेडेल आरो 71 तामानि मेडेल मोननानै नैथि सारियाव आवग्रिना दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दिखियाजुलि बुखुमारि गामियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया मैया पुलिसनि सिगाङावनो गावखौ गथायबाय। सासे दुथां सुबुङा मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिखौ न' खाथिनि 44 बोसोर बैसोनि हजरत आली होननानै सिनायथिनाय जादों। ब्रैथि रादाबाव दं चिरांनि फानबारि बैग्रिगुरियाव सासे आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा दायनिगिरि सुबुंखौ पुलिसआ मैया खानो हाबाय। चिरां जिल्ला पुलिस एडिशनेल एसपि प्रकाश मेदिनि दैदेननाय आरो बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरि शेखर जयति राय आरो फानबारि पुलिसनि हेफाजाबजों गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो मोनबाय अन्तर बर' 65 बोसोर बैसोनि मुंनि सासे बैसोगोरा आइजोखौ गुलि गावना जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ। मख'जाथावदि गामि सेनिनो गजेन दैमारि 28 बोसोर बैसोनि होननानै मिथिहोदों पुलिसआ। आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा सुबुंनि आखाइनिफ्राय आखाइजों बानायनाय हाथियारनि अनगायैबो माखासे अजन गोनां मुवाफोर बोखांनो हादों होनना पुलिसआ मिथिहोदों। बाथि रादाबाव दं मैया मोनायाव करिमगन्ज पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों लांबाय थानाय खबब्रै साखा गोनां गारिनिफ्राय बाजारि सेरा होननाय मोनसे जायगानि लामायाव मोन 99 साफोरनि बिखबाव 1.1 केजि हेर'इन ड्राग्स हमनो हादों होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों आरो बे आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय सासे फालांगिखौ हमनो हादों होनना बिथाङा आरोबाव फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।